खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जाहाथे गोनां खौरांफोरखौ जे नोंथांमोना मिस खालामा लोगोसेनो फिसा मोनसे खावलायनाया बेनो नोंथांमोना जुदि दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों बि5नि एमसिएलए जय मुसाहारिया इउपिपिएलआव जयेन जाहैबाय मख'नो गोनांदि एमपि इलेक्शनआ जेसेबांनो खाथिसिन सफैदों जि समाव दोलोखौ गोख्रोंसिन खालामनायनि खामानिखौ गासैबो दोलोआनो सोलो बोलोजों खामानि मावगासिनो बेबायदि समाव दोलोखौ नागारना थांनायाव बि5 हान्जायाव गिदिर खहा खौरांगिरिनि गेजेरजों जय मुसाहारिया बुङो आं बि5नि एमसिएलए नाथाय सरकाराव गैया जाउनाव आंनि एमसिएलएनि फान्डआ 50 लाखल'मोन नाथाय रुलिं पार्टिनि एमसिएलएफोरा 10 क्ररसिम मोननो हादों जायआ रुलिं गभर्नमेन्टजों थायो बिथांमोनासो सुबिदाखौ मोनो होनना बुङो एमसिएलए जय मुसाहारिया बिटिसिनि 612 फरेस्ट केजुएल वार्कारफोरखौ रेगुलार खालामना होबाय मख'नो गोनांदि बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बुंदों सिगांनि सरकारा जानला मोनला साख्रि होना गालांदोंमोन मुङावल' साख्रि नाथाय रेगुलार नङामोन बेखायनो जायफोर फरेस्ट केजुएल वार्कार महरै खामानि मावगासिनोमोन बिथांमोननि साख्रिखौ रेगुलार खालामनानै होबाय होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों प्रमद बर'आ लोगोसेनो सा 126 नो गाहाय फोरोंगिरिनि एपइन्टमेन्ट लेटारखौबो होबाय होननानै बुङो आरो सा 20 नो एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्टनि एपइन्टमेन्टखौबो होबाय होननानै बुङो आरो सा 12 स्टेन'ग्राफारफोरनो एपइन्टमेन्ट होबाय होनना फोरमायो बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ लोगोसे फैगौ 3 दाननि गेजेराव आरोबाव 5,000 नो एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दं होननानैबो फोसावनानै होदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ क'क्राझार जिल्ला बनस' आफादा बड'लेण्ड रादाब निउज पर्टेल चेनेलखौ एफआइआर होबाय क'क्राझार पुलिस स्टेशनआव मख'नो गोनांदि बड'लेण्ड रादाब निउज पर्टेल चेनेलआ बि5 इउथ आरो बिएसइउ बिथांमोनखौ इन्टारभिउ लाहैनानै नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन बनस' आफादखौ बदनाम खालामनायनि अजद होदों क'क्राझार जिल्ला बनस' आफादआ लोगोसेनो इयुनाव बेबायदि बदनाम खालामबाय थायोब्ला गोख्रों साजा होनायनिबो बाथ्रा बुंदों बनस' आफादआ बड'लेण्ड रादाबल' नङा जाय चेनेलफोरा बनस'नि सायाव बदनाम लाबोगोन बिथांमोननि सायावनो एक्सन लानाय जागोन होननानैबो गोख्रोङै बुंदों क'क्राझार जिल्ला बनस' आफादनिफ्राय दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनस' आफादनि जानानै बड'लेण्ड जांख्रिथायनि गाहाम हामलायथिखौ जासिहरनाय जाबाय दा दिनै जों बे क'क्राझार पुलिस स्टेशनावहाय जों बड'लेण्ड रादाब निउज चेनेलनि सायावहाय जोङो एफआइआर होनाय जाबाय जाहोना जाहैबाय जे बिथांमोना जोंनि बनस' आफादखौ बदनाम खालायनो नाजानाय जेरै बिथांमोनानो अलरेडि थांनानै बि5 दोलोनि जे बि5 इउथ आरो बिएसइउ बिथांमोनखौ मिडिया लाहैदों बिथांमोना मिडिया लाखांनानै जे निउसाव हगारदों निउसाव हगारनाय टाइमाव बिथांमोना बिएसइउ होआलासिनो जोंनि बनस' आफादखौहाय पलिटिकेल दोलोजोंहाय जोंखौ सरजाबफानानै जोंनि बनस' आफादखौहाय बदनाम खालायनानै होनो नाजादों जिहेथु बियो एक्सेप्टेबल नङा मानो होनबा जोंनि बनस' आफादा पलिटिकेल अर्गेनाइजेसन नङा बा पलिटिकेल आफादजोंहाय लोब्बा जेबो गैखाया दा आङो बिथांमोननि सायावहाय दिनै एफआइआर होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बिथांमोना बेफोरबायदि जे जोंनि बनस' आफादनि सायाव बदनाम खालायनो नाजा सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 15 मार्च बाथासिपुराव बिटिआरआव गोदानै सोसनजानाय गं 41 गामिनि रायजो राजाफोरखौ गिबि खेबनि थाखाय लोगो हमफैगोन होनना मिथिनाय जादों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे हाबाफारियावनो गोदानै बिटिआरआव सोसनजानाय 41 गामिफोरखौ माबोरै खुंथायाव लांगोन बिनि सोमोन्दैबो सिएम प्रमद बर'आ रोखायै फोरमायनानै होगोन होनना मोनथिनो मोननाय जादों बि5 दोलोनि एमपि इलेक्शननि थाखाय बिजाथिनि पेनेल लिस्टआव 3थि नाम्बाराव मुं होजानाय पृथ्वीराज नारायण देब मेसआ बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारिनि हेंथायै गोबांथार बाथ्रा बुंनायनि सायाव बि5 दोलोनिफ्रायनो गोबां दैदेनगिरिफोरा खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रोङै सोंखारिदों मख'नो गोनांदि पृथ्वीराज नारायण देब मेसनि खौराङाव बुंनायफोरखौ नोजोर होयोब्ला बुजिनो हायो बे खाबुआवनो खाबु नारा-नाथा बोलो होथाबनानै मासिखौ लानो हास्थायनाय आरो हान्जानि दैदेनगिरिफोरनि फारसे जेबो रेसपेक्ट आरो रुल बारसिनानै बाथ्रा बुंनाय बायदि नुयो जायनि जाउनाव इउथ बि5निफ्राय लानानै
गोबां दैदेनगिरिफोरा फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों। दिनै 15 मार्च बर' हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा लाइफखौ सेक्रिफाइस खालामनाय मानगोनां रन्जन दैमारिनि सुप्रिम कर्टआव हियारिंनि थाखाय आरो जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिबिफोरनि थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि लोगोसे गोबां जायगायावनो रायजो राजाफ्रा केन्डेल लाइट फोजोंनानै मैया 14 मार्चआव आर'ज गाबदों जाहाथे बिथांमोना उदां अख्राङाव फैनानै सान्थियै गावनि न'खराव जिउ खुंनो हानाय बायदि। लोगोसेनो अल ख्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव अदालगुरि नलबारिनि गेलेग्रा फोथाराव हादोरनि थाखाय गोजोन खौसेथिनि थाखाय मास प्रेयार खालामनायखौबो नुनो मोन्दों। एमपि इलेक्शना जेसेबांनो खाथि मोनफैदों एसेबांनो हाबदों आरो ओंखारदों। सोलो बाहायनानै बबेबा पार्टिया बबेबा पार्टिनि लिडारखौ बोलांदों। दानथामसोनि सिगां बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया बुंदोंमोन बिपिएफनिफ्राय खाम्फा बरगयारिया इउपिपिएल दोलोआव हाबगोन होनना। आरोबाव इएम रनजित बसुमतारिनि बुंनायखौ नुनो मोन्दोंदि एमसिएलए जय मुसाहारिल' नङा खाम्फा बरगयारियाबो इउपिपिएलआव गाबोन सबनेहा जयेन जागोन होनना बुङो इएम रनजित बसुमतारिया। बिपिएफ दोलोआ सासे उन्दै गथ'खौ साबुत होनानै खाम्फा बरगयारिखौ बुस्रुदगासिनो दङ। बेखायनो खाम्फाया गाबोन सबनेहानो इउपिपिएलआव जयेन जागोन। बिपिएफआव हाग्रामा हारसिंसो थासिगोन होननानै बुङो इएम रनजित बसुमतारिया। दिनैनिफ्राय दान मोनथामनि सिगां मोनसे बाथ्रा बुंदोंमोन खाम्फा बरगयारिया जोंनियाव जयेन जागोन। गाबोन सबनिया खाम्फा बरगयारियाबो इउपिपिएल दोलोआव जयेन जायैनि खोथा गैया। मानोना खाम्फा बरगयारिखौ दिनै बिपिएफआ हाग्रामानि दैदेननायाव सासे उन्दै गथ' गल'दै गग्रा गथ'नो साबुत होनानै खाम्फा बरगयारिखौ दिनै बुस्रुदगासिनो दङ। गतिके गाबोन खाम्फा बरगयारिबो इउपिपिएल दोलोआव हाबनो थांगासिनो दं। आं बुंबाय हाग्रामानि अनगायै रावबो बिपिएफनि लिडारा बिपिएफआव थानाय नंला। मानोना दिनै बिटिआरनि गासैबो रायजो राजाया जोंनि बिपिएफ दोलोखौ बर'लेण्ड हालामनिफ्राय गैया खालामनो थांगासिनो दङ। बिथांमोनखौ कफिन होनो थांगासिनो दङ। कफिनि जोबथा गाजोलखौ दोनायनिल' बाखिल'सै। बे जोबथा गाजोलखौ दोनायनि थाखाय नोंथांमोना साननैसो नेबानो जाबाय। बियो जोंनि हाइकमान्डनि सायख'नाय आरो जोंनि गासै दोलोनिनो मोनसे सायख'नाय। गतिके दिनै बिथाङा जोंनि इउपिपिएल दोलोनि सासे स्ट्रं दैदेनगिरि। गतिके जथायै जेब्ला सासे सुबुंखौ सायख'गोन बिथाङा बे हाबानि थाखाय फिट बेफोरबायदि बिथांखौनो जोङो दिनै दायित्व होनाय जायो। गतिके जोंनियाव गोबां लिडार दङ। दासिमनि थाखाय खौरां बेसांखिनिखौनो लानानै फैदोंमोन। थेंक इउ समाज रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय। थेंक इउ समाज।